friends, welcome back to my channel Baidi abir. नैबे समाव जोङो Rhino Resort सिम जोङो दावबायहैनो नागिरदों. So नोंथांमोना नायलांबाय था, आं देखायलांगासिनो Rhino Resortआ माबायदि आरो आंजों लोगोआव दङ नै बिथां अजय बर'बो दङ. नै दा जोङो स्टार्ट खालामलांनोसै. जोङो नैबे समाव थांगासिनो दङ, सौहैथारसिगोन. बारा गोजान गैलिया. नै बेफोरथिं गासैबो साफात बागानानो गोजा, ओरैबायदि समायना समायना. दा जों बिनि गेजेर गेजेर जोङो हान्थिलांगासिनो दङ. दै मोनसे मोनथारसिगोन. बे दैखौ बारनानै आरो ससे मथा मथि 10-15 मिनिटसो सालायबानो जोङो राइन' रिसर्टखौ जोङो सौहैगोन. नै बे जाहैबाय काला नदि. जोङो सौफैथारबाय लोगोफोर. नैथिं ससे थांबानो ट्री हाउसखौ मोनगोन. नै बेयाव बेनार होनानै दोनदों. आरो नैबे जाहैबाय राइन' रिसर्टनि लामा. जोङो नैबे समाव राइन' रिसर्ट सौफैबाय. जोङो नैबेनो गेटआ कमप्लिट जाथ'वाखै, बानायगासिनो दङ. जोङो हाबलांगासिनो दङ राइन' रिसर्टआव. स' नोंथांमोना नायलांबाय था, आं देखायलांगासिनो नोंथांमोननो. जोङो नैबे समाव राइन' रिसर्टआव जोङो सौफैबाय. बाइकखौ नै बेयाव स्टेन्ड खालामनानै दोनबाय. दा जोङो एसे हान्थिलांनि. मा दङ आं नोंथांमोननो नैबे समाव देखायलांनो नाजानि. थेवबो जाय बिबार गायगासिनो दङ नै. आं देखायलांगासिनो नोंथांमोननो फारि फारि. नै बेयावहाय टाइम स्पेन्ड खालामनो थाखाय मोनसे माबा खानानै होदों, कामान्डु नेट. बेखौ गाखोनोबा 50 थाखा रां होनांगौ. दा जोङो नैबे समाव फ्रियावनो जोङो गाखोसिगोन. गाखोलांबाय. गाखो ओरैजाय ओंखारथार. कामन, हागोन ना हाया? ओंखारबो. इन्टारेस्टिं लोगोफोर. नोंथांमोना राइन' रिसर्टआव हाबफैबानो ट्री हाउसखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन फ्रियावनो. नै नोंथांमोना नाय, आं देखायलांगासिनो नोंथांमोननो. फुरा ट्री हाउसआबो नैबे राइन' रिसर्टजोंनो नांजाबखानाय. नैबेनो ट्री हाउसआ. नाय नोंथांमोना, आं देखायनो नोंथांमोननो नै जुम खालामनानै देखायदों. जोबोद मोजां लोगोफोर राइन' रिसर्टआ. माबायदि नांगौ जे फैनानै? बरिया, मोजां नांदोंना? नै बिथिंजाय लेबारफ्रा हर थायो जानांगौ. कमप्लिटलि आङो नोंथांमोननो नैबे समाव राइन' रिसर्टखौ आङो देखायलांगोन. नायलांबाय था नोंथांमोना. नै बेफोरथिं गासैबो माने बिबार गोजा, ओरैबायदि मोजां गायनानै होदों. नै गलाब बिबारा. वाव, बेफोरो जुदि मोजाङै थाङोब्ला ओरैबायदि समायसारगोन लोगोफोर. थ' नायलांबाय था नोंथांमोना, आं देखायलांगासिनो नोंथांमोननो. दाबो बेरायबाबो जोङो बेरायग'नो हायाखै. नोंथांमोना नाय, नै बेसेबांबा गुवार राइन' रिसर्टआ. ट्री हाउसआ जेसेबां गुवार, बिनिख्रुइ नैबे राइन' रिसर्टआ ओरैबायदि माने गुवारसिन. बोथोरा बारा मोजां नङा लोगोफोर. सान्दुं गैयाबाबो ओरैबायदि माने गरम. उफाय गैया, बेयावथ' बिफां लाइफांबो गैया नालाय. दा जोङो गिदिंगासिनो दङ. थेवब्लाबो एसे मोनाबिलि समाव जोबोद मोजांसिन जागोन बेयावहाय गिदिंनो. खारन बेयावहाय बिफां लाइफां गैया नालाय. दा सान्दुं गोसाखाय जोङो एसे खस्थ' मोनदों. नै बेयाव मायोबा दङ. वाव, औ, सुइमिं पुल. नैबे दै गैथ'वा, दै होथ'वाखै. जेब्ला बेयावहाय दै होनाय जागोन अब्ला जोबोद मोजां जागोन बेयावहाय गोजोमनानै थानो, दुगैनो. नै लोगोफोर,
नैखौ मा बिबार होनोमोनलाय नोंथांमोना मिथिगौबा अन्नानै कमेन्ट बक्सआव जनायहरो बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय ओरैबायदि मोजां नै बेयावहाय लहानि गेट बानायनानै होदों जुदि बेयो जुदि फुल जुदि मानलाजोबोबा आरो बिबारफ्रा जुदि गेवलां गेवथां बारनानै थायोब्ला जोबोद समायना नुगोन वाव नै जोंना बिथां अजया मेंनानै जिरायनानै थाबाय मेंबाय नामा ओंखायनो जिरायनाय दं बिराद गरम न गरम एकदम माने सान्दुंआ एसेबां गोसा नङाबा बिराद दोहो दोहो गरम औ नंगौ थारैनो नै दंफां सिङाव जिरायबाय बिफांनि सिङाव जोङो दा दसे सम जोङो रेस्ट लानोसै अबस्था गैला लोगोफोर ओरैबायदि गोलोमजोब्बाय नै सान्दुंआबो गोसाथार नालाय जोङो दान्दिसे नैबेयाव टाइम स्पेन्ड खालामबावनानै जोङो बायदिसिना जानानै लानोसै मा मा मोनो मा मा मोना आं नोंथांमोननो नैबे समाव दिन्थिलांनो नाजागोन दा जोङो नैबे समाव एसे पाहार साथिं जोङो गाखोलांनि पाहार साथिं नैबे राइन' रिसर्टआ मा मा खालामनानै दोनदों बेखौ आङो दिन्थिलांनि नोंथांमोननो गोबां मानसिफोर दावबायनो फैयो जानांगौ नैबे राइन' रिसर्टआव नैबेनो मेन रेस्टुरेन्टआ जोङो दान्दिसे समनि उनाव नैबे रेस्टुरेन्टआव जोङो हाबगोन दा जोङो दान्दिसे सम एसे आगोलथिं जोङो बेरायहैनो नागिरदों स' नोंथांमोना नायलांबाय था जोङो एसे उनावहाय नैबे रेस्टुरेन्टआव जोङो हाबगोन नैबेनो रेस्टुरेन्टआ जोङो दान्दिसे समनि उनावहाय हाबगोन जोङो नैबे रेस्टुरेन्टआव दा जोङो नैबे आगोलाव थांनि मा मा दङ मा मा गैया आं नोंथांमोननो नैबे समाव दिन्थिलांजोबगोन वाव जोबोद समायना लोगोफोर नोंथांमोना जुदि फैनो गोसोब्ला नैबे राइन' रिसर्टआव फैनानै गोसो बायदि इन्जयमेन्ट खालामफैनो हागोन नै नाय वाव जोबोद मोजां बिबारफोरखौ साजायजोबनानै दोनदों फारि फारि नैबे जाहैबाय रुम गोजा गासैबो जोबोद मोजां बानायदों दंफांनि गोजानिया वाव जोबोद मोजां लोगोफोर जोबोद गोजोननाय मोन्दों नैबे न'खौ ओरैबायदि मोजां बानायदों नाय नोंथांमोना वाव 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 जोबोद समायना नैबे समाव आं नोंथांमोननो रुमखौ आङो देखायगासिनो नायलांबाय था नोंथांमोना ओरैबायदि मोजां मोजां खालामनानै होदों नोंथांमोना जुदि फैनानै बेयावहाय थानो गोसोबा थाफैनो हागोन आं देखायनानै नोंथांमोननो नै रुमखौ वाव ओरैबायदि समायना नै बेडआ स' नोंथांमोना बेयावहाय नाइट स्टे खालामनो हागोन नै जिरायनानै ओरैबायदि मोजां नै काला नदि दैसाखौ नायहरनो हागोन बिथिंनिफ्राय जोबोद सुबिदा जोबोद मोजां नांबाय लोगोफोर राइन' रेस्टुरेन्टआव हाबफैनानै नै बेडशिटफ्रा ओरैबायदि मोजां मोजां साफा साफा वाव ओरैबायदि मोजां सानसेबाबो बेयावहाय जोङो फैनानै हरसे थाफैथारगोन नै बिथिंजाय टिभिखौ ओरैबायदि मोजां साजायनानै दोनदों आरो बिथिंजाय लेट्रिन बाथरुम गोसोबायदि खालामनो हागोन वाव ओरैनो हरसेयाव बेसेबां लायो दादा 3000 गासैबो एखे नामा एखे गोजा ना बेनिफ्राय रुमा ओरैनो खैथाजों रुमा ओरैनो मर्निंआव ब्रेकफास्ट बेनिफ्राय फैनायनि आगोल आगोल जेनेबा बे रुमखौ बुक खालामग्रोनांगौ नामा बुक खालामनांगौ काउन्टार बुक खालामनांगोन डाइरेक्ट फैनानै मोननाय नङा आरोना गोबां मानसि फैयो नालाय ओमफ्राय आगोलावनो कन्टेक्ट खालामनांगोन औ अनलाइन सिस्टेम जायाखै दा जागोनसो खालामबाय ओरैनो दा जुदि रुम नांगौबा माबानिफ्राय काउन्टारनिफ्राय बा मेनेजारनिफ्राय ओरैनो बे रेस्टुरेन्टखौ खुलिनाया
बोसोरथ' जायाखै बोसोर जायाखै मास मोनसे बारबाय ओरैनो गोजोनबाय ब्रादारजों दसे रायलायबाय नैबे समाव नैबे समाव एसे आगोलसिम जोङो हान्थिलांफिननोसै नायलांबाय था नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो ओरैनो गेट फिसा बेसे लायोमोन बेयाव ओरैनो 50 लायो नै गोबां गारि सौफैनानै दङ गोसोबानो इयाव आराम जिरायनानै दसे सम रेस्ट लानो हागोन फै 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 मेंग्लिजोब्बाय लोगोफोर जोबोद गोजौ हाजोआव फैबाय जोङो नैबे समाव नायलांबाय था नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो नैबे रकखौ आं नोंथांमोननो नैबे समाव दिन्थिलांनो थाखाय सेस्था खालामनि पाहारसानिफ्राय माबायदि नुयो राइन' रिसर्टखौ आं नैबे समाव देखायनि नैबेनो राइन' रिसर्टआ रेस्टुरेन्टआ नैबेनो मेन रेस्टुरेन्टआ नैया जोबोद गिदिर गिदिर खुन्था बानायनानै होदों नैया वाव बायगोन नामा जोबोद समायना नै गाखोनायनो मोननायबा जोबोद गोजोननाय मोनगौमोन दा नैबेयाव गाखोलांनो हानाय नंलिया मानो होनना बुङोबा माखासे जगारा नैबे समाव आंजों लोगोआव गैया Oh my god बेयावबो गोबां फेसिलिटि दङ टेन्टआव आरामसे नाइट स्टे खालामनो हायो बेयावबो जोबोद गिदिर नैबे टेन्टआ खमानो 10 जनसो मानसि उन्दुनो हागोन बे टेन्टआव आरो नैबे टेन्टआ जाहैबाय एसे फिसा बेयाव साथामसो उन्दुजागोन ओरैबायदि खोलो खोलो बारदों लोगोफोर मेंग्लिजोब्बाय लोगोफोर नैबे समाव जोङो मेन रेस्टुरेन्टआव जोङो हाबनोसै माखासे जानाय लोंनाय खालामनानै जोङो दान्दिसे समनि उनाव न' फारसे जोङो हान्थिलांफिननोसै नाय लोगोफोर नैबेनो मेन रेस्टुरेन्टआ ओरैबायदि समायना मोजां खालामदों वाव लाइटनि फेसिलिटिबो दङ नैबेनो किटचेन रुमा वाव जोबोद मोजां काटनि गोजा गासिबो गोबां उखैबाय लोगोफोर जोङो दा नैबे समाव जानानै लानि एसे वाव बेसेसो ब्रादार Total 870 स' जोङो नैबे समाव रेस्टुरेन्टआव गोबां जोङो बायदिसिना जानानै नैबे समाव जोङो न' फारसे जोङो हान्थिलांफिननोसै राइन' रिसर्टआव जोङो गोबां टाइम पास खालामबाय दा जोङो न' फारसे जोङो हान्थिलांफिननोसै
नै हजिया मेंग्लिजोब्बाय थांफिनोसै दा ना हा थांफिनोसै ना थांफिनसै स' बाय बाय लोगोफोर नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामो आरो भिडिअखौ शेयार खालामनानै होयो बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय स' बाय बाय लोगोफोर